Hi guys, खुलुमबाय आंनि नैबे मोनसे गोदान भिडिअ बरायनाय बावहरनाय थाबाय नोंथांमोनखौ। दिनै आं दाबसे जायगायाव थांदों आरोना लोगोफोर थांगासिनो आं हारसिंनो नायलांबाय थादों नोंथांमोना बिदिब्ला आं बहा थांगासिनो दङ सोरखौ लोगो हमनो थौदो लोगोफोर अननानै जोबजासिम नायलांदो। आं फैबि सिनाय मोननायसो आरोना जोंनि आब' गामिनि आब' दालाय बिजावजालिनि बिब'सो आरोना नै नायदो नै आब'नि बे नुसिगोन दा एबार बेहाय एक्ट्रेसनि बिमा नैबे एक्ट्रेसनि बिमा जेनिफारनि बिमा जागोन आरोना दा ओमफ्राय खोन्थादोलाय फंसे आब'आ जेनिफारा माला फैनाय बे दाखालि फैदों मैया सानसे जाबाय ओमफ्राय मैया माखासे सुट लाबाय आरो दिनैबो दं दा ओंखाम ओंख्रि जाखांना थांसै थारमाने ओमफ्राय फाइल फिल्माव आब'आबो दं नामा मा जादों बिमा एक्ट्रेसनि बिमा ओमफ्राय नायदो बयबो जोंनि सुटआ फिल्मा माबायदि जायो सापर्ट खालामदो बयबो आरो बे इउटुब चेनेल आरोबाव अननानै बेखौ बयबो नायदो साबस्क्राइब खालामदो भिउआ बांथोंसै गावजों गाव बयबो हेल्प खालामलायदो ओमफ्राय बे एकर जोंनि आब'से आरो हजों जि जों गुलि थाखाय बिब'से आरो दिनै लोगो मोनबाय बिराद गोजोननाय मोनदों आं सानबाय थाखादों बिसोरनि आब'मोनहासो बिदि होनबाय थादों माने आर्मि गुमैया गैला ओमफ्राय दा आब' दङ दा बिस्रानावसो जागोन नामा होनना बिब्रांसेयाव खोन्थाबाय थादों आं दा नै नंमारगोसो आरो साननै जाफुंबाय होमबा नों जेरै सानैजों जाफुंलांबाय थागोन होनबालाय आं बिराद गोजोननाय मोनबाय आरो लोगो मोननानै दाना गावहाबो नांगौलायनो नै बालु बुरदों ना बिराद जोंहा नै जेनिफार एक्ट्रेसनो जाहोनानै एसे शुटिंआव थांसिगोन दाउ माबादों आजाया नै लकेल दाउ जा जेबो जाया अमाफोरबो जाया बयलारबो जाया नाबो जाया बे जाबाय जोंहा बिमा जागोन आब'आ जेनिफारनि मिन्थिखाबाय गावनि खुगाजों खोन्थाखाबाय ओमफ्राय नैबे आजाया फंबाय जेनिफारनि फिल्माव गैया दा आरो दा शुटिंआव थांसै आरो दाउ जानानै जा नैबे आब'आ जोंना एक्ट्रेसनि बिमा जागोन आरोना फाइल फिल्मनि एक्ट्रेसनि बिमा ओमफ्राय एक्ट्रेसाबो उन्दैयासो आंनि फिसा सैमाखौ नुदों इयो लुगैखौ जि मोजां नुदों सेरि बेना ओमफ्राय बेना थाब्ला इने सिरि बेना थाब्ला मासि मोजां ना नै बे बिमा बिनि बे बिमा गोरबोआव दङ बे बिमा गोरबोआव दं बे फिसानो बिनि जोंहा ओइ खोनादों आंना मनु बसुमतारी चेनेल इउटुबाव खुलुमबाय बयनिसिमबो जोंहा जेनिफार माइनावखौ नुबाय दा नै जों बेखौनो लोगो मोनो बे दहायनिफ्रायनो 2 घन्टा जाबाय नेना थाबनाया साहा थाहा लोंखांलायबाय आरोना जिहेतु फाइल फिल्मनि मेन एक्ट्रेसआ बेनो जागोन ना गैया जेनिफार दैमारि ना अबे गामि मा गामि आंना उदालगुरि उदालगुरि नलबारि होनो आरो टाउन खाथियावनो ओमफ्राय दा लोगो मोनबाय आरोखौ बिराद गोजोननाय मोनबाय थेंक इउ गोबाव नेनांबाय मोगथाङाव नुफेराखैमोन फिल्मफोरावसो नुबाय थादोंमोन दा मोगथाङाव नुबाय आरो जोंनि उदालगुरि खाथिनि माथो बिराद गोजानसो सानबाय थायोमोन आङो खाथिनिसो क'क्राझारनि सानबाय थायो मानसिफोरा दा एसे आगैनाव चेनेल दंना आंना दङ दंनाया बाट आं एसां सलायनाय जाया आरो ओरैनो थाबोला माब्लाबा बनायगारो बिदि आरो आब'नि चेनेलखौबो लाइक आरो शेयार साबस्क्राइब खालामना होदो बयबो मिथिखायो मा खालामनांगौ हेफाजाब होलायदो गावगायखौ
ओमफ्राय दा दिनैबो सुटिं दङ ना बे औ दङ खैदाननिफ्राय जागोन दिनै एसे आरां गारां जाबाय थादों अखा हानायखाय आंबो बेयाव दङ रांखिनि जादों गिबिसोब्रा गदाय लाजाया नोङो औ गदाय लाना होखारहरनो हायो आरो आं ओमफ्राय दा बहुद गोजोननाय मोनबाय आगोल नुनानै जोङो एखे मोनसे माबा प्रडाक्सनावनो माबा मावनाय नालाय ना ओंखायनो लोगो हमनो खोनागासिनो लोमजानाबो दंमोन होननाय खोनादों एलार्जि हारि जादोंमोन लास्ट इयारबो 1 इयार गोलैनानै थाबाय जेबो खालामनो हायासै एबारबो जादोंमोन दादाया नेबाय थाबाय खैबारबा केन्सेल खालामबाय आङो ओमफ्राय दादाया नेनायखाय फैस्राबाय आरो दायो गोबावबो जाबायना ओंखारिया ओमफ्राय दा लोगो हमनानै जों थांफिनसैसो न'आव खामाया बेनोखामोन जोंना लोगो हमफैनाया जोंना जिहेतु सुटिंबो गैखाथ'ला नालाय रुलाव लानो नायनो नै आगैखौ आगै माने माइनाव बहुद उन्दैसो जोंथ' बिमासो नोंहाबो लादो नै नेहायाबो नेगासिनो आरो नै खनाथिंजाय बानलु बोरदोना र' नै थिनबारनोलाय जोंहा नै आगैखौ मबाइलाव बिराद गिदिर नुदों आरो ना खिन्थु मोगथाङाव फिसासो आरो ना गावदांदां गिदिर नुथारदों बडिफोराबो फिसासो आरो माने एसे जखानि ओमफ्राय बेयाव गावदांदां गिदिर नुथारदों आरो एकदम गिदिर नुयोहाय मा जों थांनो लांबाय थानोसै ना औ लोगो मोनना मोजां नांबाय लोगो मोनबावगोन आरो जोंथ' मालाबा आरो सानसे लोगो मोनबावगोन खाथिनि दाथ' आरो उदालगुरि जेनेबा बाय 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 बाय